खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 15 सेप्तेम्बर 2025 मायथाइ एबा 29 भाद्र दान 1432 मायथाइ समबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि थुलुंगाखांनाय आरो गोहोआ गोजौ थाखोआव थागोन। खामानि थिलियाव जेंनाफोरा गोरलैयैनो सुस्रांजागोन। नोंथाङा गोजौ मावख'गिरिफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन आरो गोदान बायग्राफोर थागोन। नखर आरो जुलि जानाय जिउआ गोजोनथाव जागोन। फरायसाफोरा फरायनायाव जाफुंसार जागोन। सावस्रिया समानथि थागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। दावबायनाया मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। वृषभ राशि। दिनै गोब्राब खामानि मावनाय आरो धैर्यनि आनजाद जागोन। साख्रियाव उफ्रा खामानिनि बजा थागोन, नाथाय जोबनायाव जाफुंसार जागोन। फालांगियाव बाहागोदारिया मुलाम्फा गोनां जागोन। नखरारि आरो नखरारि बाथ्राफोराव सामलायनाय लाखि। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव गोसो होनांगौ। सावस्रिनि फारसे जर'खा नोजोर हो। रांखान्थियारि थिरांथाफोरखौ सांग्राङै ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। मिथुन राशि। दिनैनि साना सोरजिलु आरो मोजां जागोन। खामानि थिलियाव गोदान गोदान खाबुफोर सोमजिगोन। फालांगियाव रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। नखर आरो लोगोफोरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव गोदान खाबु मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव गोदै जागोन। रांखान्थियारि बिथिङाव साना मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां आरो फिथाइ गोनां जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानि थिलियाव बैसोगोरा सुबुंफोरनिफ्राय मदद मोनगोन। फालांगि फेहेरनाय आरो मुलाम्फानि खाबुफोर दं। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। जिउनि लोगोरिजों सोमोन्दोआ गोदै थागोन। फरायसाफोरा फरायनायाव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि थासारिया मोजां थागोन। दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि दैदेननाय रोंग'थिया सिगाङाव फैगोन। खामानि थिलियाव लानाय थिरांथाफोरा मुलाम्फा गोनां जागोन। फालांगियाव गोदान रादाय खानायनि खाबु दं। नखर आरो जुलियारि जिउआ गोजोनथाव जागोन। फरायसाफोरा फरायनायाव जाफुंसार जागोन। सावस्रि मोजां जागोन, नाथाय नारसिननायनिफ्राय गोजानाव था। रांखान्थियारि बिथिंजों साना गोख्रों जागोन। समाजारि मान-सन्मान आरो मान-सन्मानआ बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। कन्या राशि। दिनै नों खस्थ' आरो नाजानायनि फिथाइखौ मोनगोन। नोंथांनि साख्रियाव मासि जौगाहोनाय एबा बाख्नायनाया जाथावना। फालांगियाव मुलाम्फा जागोन। नखराव गोजोन थागोन। फरायसाफोरा फरायनायाव मोजाङै दिन्थिफुंगोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि महरै साना मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रमान्टिक सोमोन्दोआव गोदै थाबाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों निला गाब। तुला राशि। दिनै जाफुंसारनाय आरो मोजां खाफाल लाबोगोन। नोंथांनि साख्रियाव नाजानाया जाफुंसारगोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन।
नखरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। फरायसाफोरा फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन। समानथि सावस्रिखौ लाखि। रांखान्थियारि थासारिया जौगागोन। रमान्टिक सोमोन्दोआ गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि सानस्रि आरो बिथांखिफोरा मुलाम्फा जागोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव गोजौ बिबानगिरिफोरनिफ्राय मदद मोनगोन। फालांगियाव बाहागोदारिनिफ्राय मुलाम्फा जागोन। नखरनि आबहावाया गोजोन थागोन। फरायसाफोरा बादायलायनायाव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि थासारिया दिदोम थागोन। समाजारि हाबायाव बाहागो लायोब्ला मान आरो मान बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। धनु राशि। दिनै खामानिया थाबैनो जोबगोन। खामानियाव मासि जौगाहोनाय एबा सिनायथि मोननायनि जाथावना थायो। फालांगियाव गोबां मुलाम्फा जानो हागौ। नखराव गोजोन थागोन। फरायसाफोरा गावसोरनि खस्थ'नि फिथाइखौ मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि बिथिंजों साना मोजां जागोन। दावबायनाया मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला। खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। मकर राशि। दिनैनि साना मोजां आरो मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा नोंथांनि आखा-फाखानि थाखाय नोंथांनि साख्रियाव जाफुंसार जागोन। फालांगियाव जौगागोन। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। फरायसाफोरा फरायनायाव मोजाङै दिन्थिफुंगोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि थासारिया दिदोम थागोन। नोंथाङा लोगोफोर आरो लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा। खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कुम्भ राशि। दिनै नाजानाया जाफुंसारगोन। साख्रियाव मोजां फिथाइ मोनगोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन। नखर आरो जुलि जानाय जिउआ गोजोनथाव जागोन। फरायसाफोरा बादायलायनायाव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि जौगागोन। समाजारि मान सन्माना बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। मीन राशि। दिनै गोदान जाफुंसारनाय लाबोगोन। नोंथांनि साख्रियाव खस्थ' खालामनाया फिथाइ होगोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन। नखर आरो जुलियारि जिउआ गोजोन थागोन। फरायसाफोरा फरायनायाव मोजां नम्बर मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। दावबायनाय आरो धोरोमारि हाबाफारिफोरनि थाखाय बे समा मोजां जायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।